खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो माने गुवाहाटीयाव फैदो आङो महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटालाव उदफाटा तालुफाटा पेसेन्टफोर लाबोदो गथ'फोर थांनाय बोसोरनि मेआवनो 23 सननि मेआवनो माने गुस्थिखौ सिलायखांबाय एबार आरो गारमाखौ सिलायनो लाबोदो साथाम गथ'फोर बेयावनो दा दसे पेसेन्टफोरखौ चेकआप खालामखांनानै गासै भर्ति खालामखांनानै ओंखाम सोंखाम हस्पिटालावनो फ्रि ओंखाम होयो नालाय बेयावबो ओंखाम जाखांनानै दा दसे जोंनि गामिनि बिबोनां जानायखौ सासे लाबोदो नालाय सिख्ला ओमफ्राय बे गथ'आ टार्मिनेल रुपे टार्मिनेल गारिखौ गाखोनो मोनाखै नुफेराखै नालाय ओंखायनो दसे बाहेराव माने गथ'फोरनो पेम्पासफोर नांगौ जादों हागिसफोर बेखौनो जोङो बिस्कुटफोर बायनो फैनायावनो र' दसे देखायना फैनोसै गथ'खौ होननानै आङो दसे लाबोबाय आरोना ओमफ्राय जोङो गाखोबायबो ओमफ्राय दा रिटार्न थांफिननो जासिगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ आंनियाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो रानियाबो थांफाबाय जि बाल खोलो खोलो जि बरिया जादों ना बाल खोलो खोलो नै रानिया फट' थिखांला थिखांलि जागासिनो गुवाहाटीयाव फैदो बेरायनो माने हस्पिटालाव फैदो महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटालाव माने गुस्थि जिनाय गारमा जिनायफोरखौ सिलायनो पेसेन्ट लाबोदो गथ'फोर ओमफ्राय दा जोङो दसे ओंखाम जाखांनानै बाहेराव बेरायहैनो नागिरदों रुपे टार्मिनेल जोंहा बिबोनाङा सासे फैफादो सिख्ला बेखौ देखायहैनो नागिरदों फैदो जि बरिया ना जाबाय दे रुपे टार्मिनेल गाखोनो थांग्राया लोगो आंना जि गोसा सान्दुङा आयु गरमथार दिनैबो अखा हाबा हामगौ सानदोंमोन আমি রূপে টার্মিনেল উঠি যাম মানুহ হোৱা নাই অলপমান ৰখিব দিছে আহি আছে গাড়ী এটা सानैबो गाखोलांसै जोंहा थांनोसै रानि जोंहा हेलो दैमाथि जोंना गारिया खारबाय जोंना रुपे टार्मिनेल मानसि बेसे बुरजा बेছি নাই 10 মান আছে জাহাজ উমানন্দ মন্দির ওপৰৰ পৰা ল'ম ন তেতিয়া চাফা দেখিব উমানন্দ খাচ্ছি উমানন্দ মন্দির बोर्ड यहीं पर है क्या? एखाने आबार बोर्डिंग আছে
Ini dari biau, ini kasih dari biau nan kalah. Peter mimin namanya. Rupe kari rupe. Bebeja ngebar, hang nade kebar yang karena ada lokal ikan kambing cigan juga. Rosi jang Brahmaputra barda jeng rupe terminal gariau. Ebar थांफिननो जालायबाय नामा? जाबाय दे. हरलानि गारिखौ एसे बरिया नाङो न? बा एबार थांफिननांगोन नै जि गोजान आधा घन्टासो लाबाय नामा जोङो फैनाया? नै जोङो बारबो खांनानै आरो रिटार्न थांफिनगोन मानसि जाथ'वाखै दसे नेनो होदो ओंखायनो नेबाय थानोसै आरोना दसे अ बै हटेल दं माथो न दासो ओंखाम जादो मा जागोन दे सरकारनि फ्रि ओंखाम जाना फैदो दासो हस्पिटालाव